गोजोन फुंबिलि टाइम्स अफ बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोनसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावबाय। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना। दिनैनि बयनिख्रुइ गिबिसिन खौराङाव दं जोंहा हाग्रा बिफाननि मावथिफोरजों हाग्रानि मैदेरखौ गुलि गावनायाव 2 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ' आरबि दैमारि थैनाय आरो बिमाया जोखोम जानायखौ लानानै मैया आबसुआ धर्ना खालामदों। बे जाथायनि हेंथायै गोबां आफादफोराबो बाहागो लादों। हाग्रा बिफाननि मावथिफोरनि सायाव साजा होनांगौनि दाबि बा गोजौ थाखोनि नायबिजिरनांगौनि दाबि दैखांदों। जोबोद गोजोनथाव खौरां, टेटनि रिजाल्टखौ दिनै फोसावना होगोन। थामहिनबा दिनै बुधबाराव फोसावजागोन। औ नंगौ, नोंथांमोना सैथोखौनो खोनादों। टेटनि रिजाल्टखौ दिनै फोसावना होगोन। थामहिनबा दिनै बुधबाराव फोसावजागोन। गुदि आरो गोजौ थाखोनि फिथाइखौ दिनै फोसावनानै होगोन। रिजाल्टखौ फुंनि 11 रिंगायाव मोनगोन होनना बुंदों। बे रिजाल्टखौ www.ssa.assam.gov.in बे वेबसाइटआव नङाब्ला www.sebaonline.organization बे वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना गावनि रिजाल्टखौ नायनो हागोन। मैया 30 नं क'क्राझार सानजा जनजाति बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय धुरामारि हेखायपारा ओनसोलनि गं 11 गामिनि थागिबि रायजो राजाफोरानो क'क्राझार फारसे फैनाय गौरां दैसायाव थाबै दालां लुफुंना होनांगौनि दाबिजों गोख्रों सोमावसारदों। मैया इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपि दोलोनि जथाय सोरखारनि बोसोरारि सावरायमेल जथुमा खुंफुंदों। बिटिआरआव राजखान्थि थाखोआव खामानि मावनाया 1 बोसोर आबुं महर मोनसिगोन। इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपि दोलोनि जथाय सोरखारा जथाय सोरखारनि 1 बोसोराव आबुं महर मोननायनि उनाव फैगौ बोसोरनि थाखाय रायजो राजानि मावनो गोनां मोनफ्रोमबो बिफाननि खामानिखौ बिटिआरनि साफ्रोमबो मावफुं सोद्रोमा एबा इएमफोरा दिनै बिटिसि सेक्रेटारि मावखुलिनिफ्राय गावसोरनि मावनो लानाय बिथांखिफोरखौ फोसावगोन आरो रायजो राजानि सेराव थांनानै रायजोफोरनि हास्थायनाय बायदियै लोगो हमनानै खामानि मावनो थांखि लागोन होनना फोरमायथियो बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। चिराङाव आसामनि मन्थ्रि रन्जित कुमार दासआ दावबायफैदों। चिराङाव आसाम सोरखारनि पिएनआरडि, पिएचइ आरो पिएनसिएस बिफाननि मन्थ्रि मुस्रि रन्जित कुमार दास बिथाङा दावबायफैदों। बिथाङा पिएनआरडि, पिएचइ आरो पिएनसिएस सेम स्टेटासनि इमप्लिमेन्टनि सायाव जिल्ला खुंगिरि आरो गुबुन गुबुन बिफाननि अफिसारफोरजों लोगोसे काजलगावआव थानाय चिरां जिल्ला बेंगिरि नब्लाङा गुवारै सावरायज्लायो। बे सावरायलायनायाव चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरि नरेन्द्र कुमार शाह, निलुत सरगयारि, पिएचइ, इएम, बिटिसि बिजनी बिधानसभा बियाबनि एमएलए अजय कुमार राय, बिटिसिनि लेङाइ बुंथिगिरि अभिरा महानायक आरो बिफाननि माखासे अफिसारफोराबो बाहागो लायो। हाइटियाव मोनसे जाथाय जादों। गेस टेंकारा बेरफ्रुनानै 50निबो बारा सुबुंनि जिउ खहा खालामदों। केरिबियान काउन्ट्रिनि हाइटि होननाय जायगायाव गोबां गाज्रि अर खामदों। खमैबो 50निबो बारा सुबुङा गेसजों आबुं जाना थानाय गेस टेंकारा बेरफ्रुनायनि जाहोनाव जिउ खोमानो गोनां जादों। गोबां सुबुंफोरानो बे जाथायजों गाज्रियै जोखोम जादों। बे बेरफ्रुनाया जादों जेब्ला गेस टेंकारा रडआव गोग्लैयो अब्ला गाज्रियै अरा खामलावो आरो खाथि खालानि मानसिफोरा खामफा जायो। केरिबियाननि प्राइम मिनिस्टारा बे जाथायखौ लानानै गोबां दुखु मोननाय फोरमायदों। आसामनि डिफुआव ड्राग्स फालांगिरि हमदों। कार्बि आंलंनि दिलायाव हिर'इनजों लोगोसे 2 ड्राग्स फालांगिरि खालामग्राखौ हमदों। पुलिसआ ड्राग्सखौ वागनरनिफ्राय बोखांनो हादों जेब्ला हिर'इनखौ डिमापुरनिफ्राय लाबोबाय थादोंमोन। बेयावनो पुलिसआ स्रोत सुलुंनि गेजेरजों पुलिसआ मोनथि मोनना हमनो हायो। हमजानाय 2 सुबुंनि मुंखौ किशोर आरो रबि शाह होनना मोनथिनो मोन्दों। दिनैनि गोथार फुंबिलिनि खौरां फोसावनाया एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय होनना। जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनानै गालां। गोजोन्थों।